हाबाब मानसि बुथारगोन दै बे बिहामजोआ मानसि बुथारगोन माबायदि गोसोनि मानसि बहा थाङो मा खालामहैयो मा खोथा न'खराव गथ' दङ न'खराव मानसि गैयाबा बेलेग खोथा बिखुनजो दङ खोन्थालांबानो जायोना मानोथो बेबायदि खोथा गैया बाथ्रा गैया सानसे बाहेराव बेलाय जोंलाय दा मा खालामनांगौ फनबो लाङाखै फन खालामहरनोबो बहा दंहैयो मा खोथा आयौ गोदाव सोराव गथ'खौ बेबायदि गारनानै हा थांनोथाय थांनो बहा थांनो आंनो खोन्थानो साहस मोना गथ'नो खोन्थानो हायोना गथ'नोबो खोन्थायाखै आंनोबो खोन्थायाखै बेबायदि बहा थाहैखै बिलाय बेबायदि जायो बिहामजोफोरनि आखला मालाय बिहामजोफोरा माथो न' सिंनिफ्रायनो ओंखारा गुबुनफोरबायदि गारहा बिखुनजो मोननायमोनब्लासो जागौमोन दा एक सेकेन्ड जिरायस्लाबनो मोनै ओंखाम जाहांहांआवनो बैखौ लायनो होनाय खिनो थांहांहांआवनो बैखौ मावनो होनाय उन्दुहांहांआवनो दै गुदुं फुदुंनानै लाबोनो होनाय बेफोरबायदि बिखुनजो मोनबासो माखासे बिहामजोफ्रा थिग जायो जोंफोरो अननायजोंनो दावराव दोनो नालाय हनै पात्ताखौनो मोनला जोंफोरो माबायदि खालामो जोंफोरखौ बेफोरबायदि बिहामजोफ्रानोथ' अनबाबो अनजाया र' दिनै गैथायाव फैयो नायनोसै दिनै खनसे खालामबाय आं फिसालानो खोन्थाहरलासो र' आरो मालाबा बेबायदि खालामबावथोना फिसालानो फन खालामना हरगोन आं साला खोन्थाना हरजोबगोन आङो साला आखल गैयै बिहामजोखौ सिगांबो साला बेफोरबायदि आखलनि गाज्रि आखलनिखायनो बेफोरबायदि लाब्रब जा गारब्रब जा खालामजानाय बियो आरो दाबो अना खाना अनखांनानै लाबोफिनबाय दाबो आरो बेबायदि आखलखौनो दिन्थिबावदों र' नायनि आं आबै आबै नोंनि आइया बहा थांगोन नोंनो खोन्थालांमाराखै आरो ना नोंबो थगायदों मोजां बुंखा बहा थांनो होननानै नोंनो खोन्थालांमाराखैथ' ना नोंबो बिमाजों लोगो नांनानै आंखौ थगायनो नागिरदों अननायखौसो अननाय आं रागा जोंबा खिन्थु आं मानसिया बोरैबासो बुं नोंबो खोन्थालांदों ना खोन्थालांमाराखै ना नों गिनानै थगायदों ना नोम्माया खोन्थानो होआखै ना सोरखौबा लोगो हमनो थांदों फुङाव थांनायानो दाबोसिम मोनानै लांसिगोन दाबो न'आव सफैया बेबायदि जायो ना नोंबो बे बिमानि आखलखौनो लादों आं मिन्थिया आबै आइया आंनो जेबो खोन्थायाखै आइया बहा थांदों आं जेबो मिन्थिमारा आबै आंथ' नोंजोंसो दङमोन ना आंथ' नोंजोंनो थाबाय थायो उन्दुनायाबोथ' नोंजोंनो उन्दुयो आइजोंथ' आं उन्दुबावानो आंनोथ' आइया जेबो खोन्थायाखै आरो आइ थांबाथ' आं नोंजोंनो दङमोन ना आबै आं जेबो मिन्थिया आबै आं जेबो मिन्थिया नंगौथ' आरो गथ'आथ' आंजोंनो थाबाय थायो उन्दुनायाबोथ' आंजोंनो उन्दुयो गथ'आ सान हर आंजोंनो थायोथ' गथ'आ ओंखाम जानायावल'सो बिमाजों ज' डाइनिंआव जिरायनानै जानाय जायो नङा मानो बे सेरि गथ'खौ आंबो ओरैनो दाय हमफ्लांबाय आबै हनै आइया फैबाय नाहरलाय उनथिं ए सुन्दावलि समखौ नायदों ना नोङो बेसे जाखो समा गैथायाव ओंखारलांनाय नोङो सम नायदों बेबायदि जायो बिहामजो मानसिया सोरबा लासै सोङो फुङाव थांनानै मोनाहांसो फैलायनाय गामिनि मानसि साबेसे फैनानै थांखो न'आव साबेसे मानसिया सोंखो आंनियाव बिहामजोआ बोरोथो आं बहा थांदों मा खालामदों होननानै नोंखौ आं माबोरै खोन्थानो बेबायदि जायो सोरबा बिहामजो मानसिया लासै सोंनो नाहर समा नाहर बेसे जाखो सोर हौवाखौथ' लोगो हमनो थाङामोन आंनि फिसालाया गोजानाव थांबाय होननानै मा गोदान लाइन लाबायानो नामा जेब्ला आंनि फिसालाया न'आव दङमोन न'निफ्रायनो ओंखारनो रोङामोन माथो आंनि फिसाला थांनाय लोगो लोगोनो न'आवनो मोनला माथो नोंखौ आयै नों बुंदोंमोन ना बोरमा हगारनानै होदों बोरमाखौ नाय आं बोरमाखौ नायबाय बोरमायानो गैया नोंखौ रायजानो गिनानै बोरमाखौ हाखु दाखु आं नागिरहैनायानो बोरमाखौनो नागिरबाबो मोनाखै आयै नों आंखौ मानो उल्टां फाल्टां खोथा बुंबाय थाखो आयै आं रावखौबो लोगो हमनो थाङाखै आं बोरमासो नाहैदों आयै आं बोरमासो नागिरहैदों थगायनो जायगा मोनाखै नों बोरमा नागिरहैदोंलायनो बियो बोरमायालाय माथो मालाबानो फैबाय न'आव नाहै गहालियाव बोरमाखौ खाना दोनलायबाय माथो आङो बोरमा नागिरहैदों बियो सोरखौबासो लोगो हमनो थांदों नोङो अन्नानै जेबो दा बुं आयै आं सैथो खोथाखौ नोंनो बुंदों आयै आं न'खरखौ दावराव दावसि आरो असान्तियाव आं लाखिनो गोसो गैया न'खरखौ जेब्लायबो गोजोनै मिनि खुसि बारहोनो आं लुबैयो आयै आंनि सायाव फोथायनाय लाखि बाम्बुलायानो आंनि थैस' थांस' आरो आं माब्लाबाबो 2 नम्बरनि खामानि मावा आयै बोरमाया दे न'आव फैबाय आं माबोरै मोन्थिनोलाय बोरमाखौ आं नागिरलांदोंमोन बेयावनो
थिग आब'खौ लोगो मोनबाय। आब'आ बुंबाय साहा लोंलांदो। बेनिखायनो आब'नि न'आव थांनानै साहा लोंनानै फैबाय। मबाइलबोथ' लाङाखै आयै आङो फन खालामहरनो। आयै आंहा गोरोन्थि जाबाय, अन्नानै निमाहा होदो आयै। आं बोरमासो नागिरनो थांमारदोंमोन, सैथो आयै। दे रानि आइ, रानि नों गाबदों नामा आइ? बोरो होनलाय आइ, मानो गाबदों नोङो? आंखौ नायलाय आइ, मानो गाबदों आइ? गाबनाङा आइ, नों न'आव गैयामोन ना, आबैजोंसो दङमोन। आं बोरमा नागिरनो थांबाय, नोंनो खोन्थालांनो मोनासै आइ। दे आइ दागाबसै, आं आरो माब्लाबाबो बेबायदि नोंसोरनो खोन्थायालासिनो जेरावबो थांथारला। गाबनांला आइ, नोंखौ गाबनाय नुब्ला आंबो गाबनो ओंखारो। नोंनो आंनि सान आरो हाथरखि, नोंनो आंनि थांना थानायनि फंफ्रोमबो बाथ्रानि, फंफ्रोमबो हांनि, नोंनो आंनि जिउ। आयै आबैया आंखौसो रायदों। मा? आबैया रायदों नोंखौ? मा होननानै राया नोंखौ? आबैया आंखौ सेबथाबदों। नों मोनथियो, नोंनो खोन्थालांदों। बहा थांदों नोंनि आइया? नोंनि आइया नोंखौ खोन्थानो होआखैना? नोंबो खोथा सिखोमादों। बिमा जोलै, गाज्रि आखलनि जोलै, बिदि होननानै आंखौ गोबां रायदों आबैया। आबैया आंखौ गोबां रायदों, गाज्रि आखलनि मानसि होननानै बुंदों। आबैया आंखौ गोबां रायदों। सोरखौबा लोगो हमनो थांदों होननानै नोंखौ बुंदों। आंखौ दसेबो दोननानै नों जेरावबो दाथां। सानदोंमोन आं आबैया आंखौ अनो। आंखौ बेयाव दादोनसै। आंनि बै आफानो आंखौ हरदो। आं आंनि आफाजोंनो थांफिननोसै। बास, बांद्रायबाय। आरो फंसेबो दाबुंसै आरो जेबो। थां, उन्दुहै थां, दसे आराम खालामहै थां। आबैनि बिसिनायाव नङा, आंनि बिसिनायाव थां। आब' सोरांस्रि, गासैबो खोथा बाथ्राया जाजोबखाबाय। बाखि आं रायलायसिगोन दे। माथो हनै रुमबांनि ओंखाम ओंख्रि संनाया दाबो जागोआखैनो। मानसियानो जा आखाइ गुसु। थांलाय थां आब', एसे मावफाहैथांदो नोङो। गासै खोथाखौबोथ' रायलायलायबाय, नाथाय मोनसे खोथाखौसो रायलायनो थालांबाय बायदि मोनदों आं। बुंजागोन। नोंथ' अफिसार, आरो नोंसोरनि न'आवथ' जा बुरजा मानसि। बेनिखायनो जोंहा इसाखौ नोंनि न'आव लांनो मोननाय नङा। इसानि न'आनो बिल्डिंखा। नों जिहेतु इसाखौ नांथारगौब्ला नों इसानि न'आवनो थानानै नोंनि अफिसावनो थांलाय फैलाय खालामनो हागोन। नाथाय जोंहानि इसाखौ जों नोंसोरनि न'खराव माब्लाबाबो हरा। मानोना सिख्ला मानसिखौ लाना थांनाया आलादा, आरो बेबायदि संसार जाफ्रामखानाय गथ' गथाय गोनांखौ माब्रै हरनो? नेवसिलायनाया बारा जायो। बेनिखायनो नों जिहेतु जोंहानि इसाखौ लाथारगोनब्ला जोंहानि इसानि न'आवनो थानानै नोङो खामानिखौ मावनो नांगोन। आरो जोंहानि इसाखौ माब्लाबाबो लामा ससेयाव नोङो दुखु होनो मोननाय नङा। जागोन, नोंसोरो जा बुंदों आं बेखौनो मानिजोबगोन। आरो नोंसोरो इसाखौ दुखु होगोन, माबा मोनसे नासयगोन, बेफोरबायदि जेबो दासान। आं बेबायदि मानसि नङा। मादै, आलासि दंफैयो माथो। नै माथो, इसा, मा नोंनो खबर हरखाबाय नामा नोंनि आइया? माखौ? ओहो, आंनो रावबो जेबो खबर हराखैथ'। माबाफोर जादों नामा मादै? इसा, नोंनि थाखाय जोबोर मोजां बाथ्रा। नंगौना? दे, आंनि थाखाय मोजां बाथ्राबालाय आंबो मोजां मोनो। आइयालाय मादै? ओंखाम संग्रायाव दङ। दे होमबा मादै, आलासिजों रायलायदो नोंहा। आंबो आइजों माखासे खोथा रायलायनो होननानै फैदों। नै, जोंहानि इसाया बेनो। नोंथ' सिनायखायो खोमा? औ, इसाया आंखौ सिनाया, नाथाय आं इसाखौ गामिनि माखासे मानसिफोरनियाव सोंस्लुनानै सुलु लागासिनो। आं इसाखौ सिनायो, नाथाय इसाया फैनायाव मानो इसानो खोन्थायासै? जेराव इसाजों आरो आंजों गोरोबनो थांगासिनो,
बेयाव इसायाबोथ' मोनथिनाया गोनांथिना इसानो मानो खोन्थायासै बोरैथो एथ' हरखाबैलाय जों दा इसानि आरो नोंनि मोजांनि थाखायसो सानगासिनो नोंजों रायलायग्रोदों इसाया मानिगोन जों मिथिगौ इसाखौ नोंजों रायलायखांनायनि उनाव जों इसाजों मोजां रायलायगोन इसाखौ बुजायनायजों बियो मानिगोन बेनिखायनो जेबो बुंथ'नाय जायासै अ आयै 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 मादै आयालाय नोंनि आया आलासिनो ओंखाम ओंख्रि संदों बा इसा माथो नोंबो सफैथारबायानो औ आइजों माखासे गोनां खोथा रायलायनो होननानै फैदों मादै बै आलासियालाय सोरनि मा जायो आं दिनैसो नुदों हारे नों मिथिया होनबा आयु गावनि जानो गोनांखौनो मिथिया थगायदोंना नोङो आंखौ धेमालि खालामदों गावनि जानो गोनांखौनो मिथियानो सोर होननानै आंनावसो सोंबावबाय मा होननानै आरोना नोङो सिन्था गैया दे मालाय एथ' मोजां अफिसारलायनो मा बुंखो नों मादै आंनि जानो गोनां बेफोरलाय मा थै बहा मिसामिसि नंखाय बाखाय मानो बुंदों मालाय आलासिखौ आंनिलाय माब्रैथो गावनि आंगो जानो गोनां जानांगौ जाखो आरो सोर अफिसार बेलाय आं जेबो मिथिया नों मिथिमारा आरो होमबालाय आं मिथिला जिखुनु नोंनि थाखायनो बे आलासिया फैदों बे आलासिया नोंखौ हाबा खालामगोननो मा